हादरसायाव पुलिस खुंथाया आयेन बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों राहा लाबोदों। नाथाय अब्लाबो आयेन बेरेखा हाबा मावनायनिफ्राय खायसे सुबुङा दासिमबो फावसायनानै थायाखै। बेबादि समावनो सिमुलटापु पुलिसआ थांनाय हराव सेबनानै 3 कौटि बेसेननि गांजाजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। हमनो हानाय गांजाखौ WB23C5242 नम्बरनि गंसे ट्राकआव सोनाब बेंगल फारसे लांबाय थादोंमोन। सिमुलटापु पुलिस आउटपस्टनि मावख'गिरि सन्जय कुमार रायनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया सेबनाय समाव ट्राकआव स्रोत चेम्बार बानायनानै बे गोबां बिबांनि गांजा लाबोनायखौ हमनो हायो। हमनो हानाय ट्राकनि स्रोत चेम्बारनिफ्राय गासै 130 पेकेट गांजाखौ हमनो हादों सिमुलटापु पुलिसआ। हमनो हानाय गांजानि लिरथाया गासै 465 किल'ग्राम। गांजानि हाथाय बेसेनखौ 3 कौटि रांनिबो बांसिन जागोन होनना पुलिसनि सुलुङा फोरमायदों। Thank you, sir. উপায় নাই, এতিয়া কি কৰিব? হৈ গ'ল আবার। আনলোড করে থাকা হ্যাঁ এটাকে সব এক জায়গায় পালা করবা হ্যাঁ মই এটা লিখি আছে হ্যাঁ ওটা আছে না এটা এটা তো লৈ যা আৰু আছে নেকি আপনি লৈ যান ফটো মাৰিছে ফটাফট পড়ে মানে